Hello friends, बरायबाय Bodojobinfo official YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा बे समाव मोनसे बिग आपडेट सफैदों, बेनो जाबाय Grade-4 BTC साख्रि 193 vacancies नि इन्टारभिउनि एडमिट कार्ड। स' एडमिटआ नोंथांमोना गोबां प्रब्लेम जादोंमोन जे क'क्राझार चिराङा मोनथ'वाखैमोन आरो माब्ला मोनगोन गोबां नेगासिनो दंमोन। दा बिग आपडेट गुड निउज बेनो जाबाय गासैबो जिल्लाया एडमिटआ रिलिज खालामबाय। स' गासैबो डिस्ट्रिक्ट एडमिट कार्ड आउट जाबाय, नोंथांमोना चेक खालामनो हासिगोन आरो इन्टारभिउ डेटआ माब्लानिफ्राय जागोन आरो बबेयाव जागोन बेखौबो जों मोननैसो लाइभ प्रुफ नायगोन। Bodojobinfo YouTube चेनेलाव जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय, जेब्लायबो साख्रिनि आपडेट मोननो हागोन। दा जोङो CSB नि अफिसियेल पर्टेलाव फैबाय, लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव। दा बेयाव डाइरेक्ट नामजों नोंथांमोना बेयाव नायनो हायो आरो। दा अरेल हिसाबै BTC आव 21 नभेम्बराव जागायसिगोन उदालगुरि, बाक्सा, तामुलपुर, बेनिफ्राय चिरां आरो क'क्राझारा एसे उनाव जागोन, बेखौ जों मिथिखादोंमोन, बेखायनो एडमिटआ होथ'वाखैमोन। नाथाय दासान्दि पर्टेलाव आपल'ड जागासिनो दङ। दा जोङो बेयाव एग्जाम्पल हिसाबै डाइरेक्ट जों बेयाव नामजों सार्च खालामसै, जेरावनोखि नोंथांमोना गोसोबादि नामजों नायनो हागोन। एग्जाम्पल महरै क'क्राझारखौ जों बेयाव नायग्रोनोसै। दा बेयाव नायदोनै नोंथांमोना मोनदों, बेनो जाबाय डिस्ट्रिक्टआ क'क्राझार मोनबाय। बेखौ नायदोनै लाइभ प्रुफ हिसाबै पस्ट अफिस रामफलबिल बेबायदि दङ, बेनिफ्राय गामि थाबाय। दा जोङो डाउनलड खालामनानै जों बेखौबो नायगोन क'क्राझार हिसाबै माब्ला जागोन। दाथ' जों क'क्राझारखौ मोनबाय, दानिया चिराङाव दा माब्ला जागोन जों नामजों बेयाव सार्च खालामनो हायो। नोंथांमोना स्क्रिनाव नाय, दा बेयावनो चिरां मोनदों डिस्ट्रिक्टआ, देन बेनिफ्राय बेंटल पस्ट अफिस, देन जों एडमिटखौ जों नायोबा बेयाव नायनो हागोन चिरां आरो क'क्राझार, तामुलपुर, बाक्सा, उदालगुरि गासैबो Grade-4 एडमिटआ रिलिज खालामबाय। दा जोङो चिरां हिसाबै नायोबा इन्टारभिउ डेटआ जाबाय 28 नभेम्बर, नाथाय 27 आवबो जानो हागौ, बेखौ नोंथांमोना एडमिटआव मोनगोन आरो एड्रेसा जाबाय UN ब्रह्म कलेज काजलगाव चिरां। नोंथांमोना बेयाव थांनांगोन आरो बेयाव दंखायो नै, बेखौ नायबानो जाबाय चिरांना। आरो नोंथांमोना कमेन्ट्स खालाम सोर सोरा मा डेटआव मोनदों बेखौ नायदो। देन जों दानिया क'क्राझारखौ नायनोसै। अके, क'क्राझारा बबेयाव जागोन, बाक्सा, तामुलपुर, उदालगुरियाथ' मिथिखाजोब्बाय। एन्ड बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय। अरेल टेस्टखौ नोंथांमोना जाहाथे मोजाङै मोजां होयो आरो बेयाव गासैबो अरिजिनेल डकुमेन्ट्सखौ लांफाथारनांगोन, प्लास नोंथांमोना जेरेक्स कपि खालामना लांफा, जाहाथे बिनाय लोगो लोगो माने नायनो हायो आरो। अके, देन बेनिफ्राय ID प्रुफ, आधार कार्ड, पेन कार्ड नोंथांमोना जाहाथे मोनसे एनिवान लांफा। देन जों क'क्राझार नायोबा 27 नभेम्बराव जों मोनदों बेयाव 10 AM निफ्राय 5 PM सिम बेसिक ट्रेनिं सेन्टार क'क्राझार नोंथांमोना बेयाव दङ आरो। दा बेखौ नोंथांमोना थांबानो जाबाय। एड्रेसाव बेयाव होनायाव थांदो आरो लोगोसे नोंथांमोना अरेल टेस्टखौ मोजां मोजां होनो हागोन। दा बयनिसिमबो अल द बेस्ट थाबाय। नोंथांमोना गासैबो एडमिटखौ डाउनलड खालामदो। जुदि मोनथाराबा नोंथांमोना CSB नि पर्टेल नाम्बार दङ, बे अफिसियेल साइटआवनो दङ, नागिरनानै नोंथांमोना लानो हागोन आरो।